लोगोफोर जों दा रिक्साजों थांगासिनो कदमतला लागि आदाया सलायदोनो जा सलायगासिनो आदाया कदमतल मोनसे लोगोफोर बांद्राय गोजान गैला हेलो एवरीवन वेलकम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि कुन्टु बसुमतारी यूट्यूब चैनलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खनसे बरायहरनाय जाबाय। दिनैहाय नोंथांमोननि सेराव आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। लोगोफोर आं दिनैहाय नलबारियाव थांनो नागिरदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय था। आं हानायमानि देखायलांबाय थागोन। लोगोफोर आं दायो बास गारियाव गाखोबाय। मानसिया गोबां दोङो। दा बर्तमान आं सिटाव जिरायनो मोनथ'वाखै लोगोफोर। गसंनानै थांनोसै आं ससे। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। बरमानिफ्राय जनो मोनगोन होनदो कन्ट्रेक्टारा। बरमासिम गसंना थांनोसै आङो। लोगोफोर जों दा बरखुरा मोनफैबाय। बरखुरानिफ्राय जों दा नै इ रिक्साजों थांलायनोसै। नै ट्रेनालि बारबाय जोङो लोगोफोर। जों दा नलबारि गेजेरखि हाबलांनोसै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ। आं हानायमानि नोंथांमोननो देखायलांगोन। जों दा नै थांगासिनो इ रिक्साजों। लोगोफोर जों दा जि खामानियाव फैदो बे जायगायालागै थांगासिनो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। मोननोसै जों जायगाखौ। लोगोफोर दा जोङो लेबार अफिसाव सफैबाय। माने जोंहा लेबार अफिसाव खामानि दङमोन नालाय बेयाव फैदो। नै बेनो अफिसनि न'आ रुमा बेनो। दा आं सिङाव हाबलांसै लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर आं दा अफिसनि साथाराव फैना दंखायो। माने अफिसाव खामानिया जाथ'वाखै बिनि थाखायनो आङो गोजौआव फैना दंखायो। जोंहा लेबार अफिसाव कार्ड बानायनाय दोङो नालाय लेबार कार्ड। लेबारसो नालाय आङो।
बेयावनो खामानि लानानै फैदों। दा आङो अफिसनि साथाराव दंफैयो। लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बेनो नै नलबारि टाउना सक बाजार एरियानो, बेखिनिखौ सक बाजार एरिया। नै गासैखिबो बिल्डिंआनो बिल्डिं लोगोफोर, बिल्डिंआनो गोजा नै जेथिं नाहरो बिथिंनो बिल्डिं नुयो। दा जोंनिया खामानिया जोब्बाय, बेनिफ्राय न'सिम थांनोसै जोङो। आङो अफिस सिङाव देखायनो हायासै लोगोफोर। दा जों न'सिम थांनोसै लोगोफोर। आं दा नलबारियाव थांनानै फैबाय। जेरैहाय बायदि भिडिअ लाबोनो नागिरदोंमोन बेफोरबायदि भिडिअ देखायनो हायासै नोंथांमोननो। दा आं फैनानै न' सफैबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनै नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय। आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम, आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला। जेब्ला आं गोदान गोदान भिडिअ हगारगोन अब्ला नोंथांमोनाबो सिगां सिगां नुग्रोनाय बायदि। अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय बाय।